फैलायबाय अननानै सापर्ट खालामदोलाय लोगोफोर। सापर्ट खालामदो लोगोफोर। सोर दं दे कमेन्ट होजेनदो। हेल' फ्रेन्ड। माथो हासुबाय थाखोब्रा। माथो रावबो फैदिया दाबो सोर दङ दे कमेन्ट हरद'। नाफाम बर'। हेल' दे कमेन्ट हरदो सोर फैदों दङ नै माथो सासे फैबायानो। कमेन्ट हराबा मारै मोनथिनो। माथो लाइकबो होदिया। कमेन्ट प्लिज कमेन्ट। सोरबा थाखुमालायबाय आदै सोलायदों नै मा थाखुमादों नै। कमेन्ट हरद' सोर दं। दाबो नटिफिकेसना थाङाखै नामा रावनावबोलाय। गाबनाय जि गाबो भिडिअ खालामबाबो जा उसुदु खालामो बियो। गाबनायानो अयथासारद्राय। मा नायखुमाबाय थाखो कमेन्ट हरद'। नायखुमाबायसो थायोबाय कमेन्टखौनो हरा। हो दा फैगोन फैनायालाय।
थासोर गरम फालियालाय थांफिनबायानो गुफुर गोजौ माथो हरदिया कमेन्ट हरदिया आब' मनिसा थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ आब' सना मा ओंख्रि जाना फैखो आब' मनिसा खबर सबर माब्रै मा ओंख्रि जाखांबोखो आब' मनिसा लाइक देन थेंक इउ आब' लाइक देन होनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाइक देन होनायनि थाखाय आब' मा ओंख्रि जाखांबोखो आब' दालि आलु सयाबिन बाजि मैथा दालि आलु सवामि बाजि नाजों मैथा दे आब' गोथाव ओंख्रिया गैया जोंना ओंख्रिया माबासोमोन आब' मा ओंख्रिमोनलाय बिमा आलु अमा एवनायसोमोन दा मा खालामदों आब' ओमफ्राय मा खालामदों आब' मिथिलादों
मा खालामदों आब' मोनिसा दा? थांखो ना माखो आब' मोनिसा माथो जेबो रिप्लाय हरफिनदिया? थांखो ना माखो माथो जेबो रिप्लाय हरदिया आब'? कमेन्ट हरदो सोरबा दङ माथो कमेन्टबो हरदिया जाखो अननानै प्लिज कमेन्ट हरदो कमेन्ट प्लिज सापर्ट नांगौआ कमेन्ट हरदो दे आं सापर्ट हरनोसैलाय आगो गरमजों मबाइला दुंखावो ए नोंगौ गरमजोंलाय माबानाया आब' रा आं बे आइडिजों दंना गैयामोनथाय नैबे दंना गैयामोनथाय आं बावलायलांबायलै बेजों दंना गैयामोनथाय गैयामोन गैया बिबि फट'स मनिसा आब'नि मैयानि भिडिअ हगारनाय माथो गिदिंखो आगै गिदिंनो मा गिदिंदों आब' जेबोथ' गिदिङाखैना मा खिफि जोंसो दं खिफिजोंसो दं सोरबा सासे दंमोनलै कमेन्टखौनो हराखिसै माखौ गिदिंखो आगै
माथो कमेन्टखौनो माबासो खालामना दोननाय दङ आब' नोंना? फासस' फासपन्न जाबाय एबार 556 जानोसै जाबाय आब'। बे माबानिखौ होनदां आब' मनिसानिखौ होनदां। जाबाय दे दोनहरबाय आब'। आब' मनिसानिया जाबाय। आब' मनिसानिया जाबाय। ओमफ्राय सोर फैदों? UNS नार्जारि अफिसियेल ब्लग थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आदा गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। हरबाय दे आङो मैथा बाथोनजों आब' मनिसा नोंनो। ओमफ्राय नैबे UNS नार्जारि ब्लग अफिसियेलनावहाय दंना गैयामोनथाय आं नायनो दै। बेनावहाय दंना गैयामोन नायनाय आङो। बेनावहाय गैयागोनलै र' नायनि आं। जेब्ला फैबाय अब्ला सापर्ट हरनोसै बे आदानोबो। गैयाथ' बेनियावबो। ओमफ्राय बेयाव हरदोंना नोंना मेन आइडि दंना मा दङ हो आदा UNS नार्जारि अफिसियेल आदा? अननानै कमेन्टजों खोन्थाहर दे आदा। अननानै खोन्थाहर। मेन आइडि ना बे सापर्ट आइडि आदा बेयो खोन्थाहर दे। थांखो ना माखो माथो माबाखौनो हरफिनाखिसै रिप्लाइखौनो। दे आब' थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय। अन थांफिनबायनदांलै UNS आदाया। UNS नार्जारि अफिसियेल आदा थांफिनबायदां। बेखार आंना मेन आइडिया होमबालाय बेनो ना? हेल' आगै सना आब' बिबुंथि फैबायना? थेंक इउ स' माच आब' बिबुंथि लाइक दोनहोनायनि थाखाय। मा ओंख्रि जाखांखो आब' बिबुंथि खबर सबर माबोरै दं? ओमफ्राय UNS नार्जारि अफिसियेल आदा ओमफ्राय बेयावनो हरनोसै ना दस्रा आइडियाव हरनो नोंनो खोन्थाहरदो दे अननानै। बेयावनो हरनोसैबा आं बेयावनो दैसाफोरखौ हरनोसै आं मैथा बर'जों। ब्लु होबासो मोजां मोनोलै आं। दे आब' मनिसा ब्लु हरनोसै दे आङो नों बियाखिसै नालाय। दे ओमफ्राय आब' बिबुथिया मा होनदों मोजां आगै लाब्रासो पापर गोथावनाब्रा बिदिबाबो। UNS नार्जारि अफिसियेल ब्लग आदानोबो हरबाय दे आङो। नोंनोबो ब्लु नांगौ नामा? ब्लु नांगौबा बियो दे UNS नार्जारि अफिसियेल आदा। बेयावनो हरदो दे हरगोन दे हरबाय नै आङो। भिडिअ फुल नायग्रोदों भिडिअ फुल नायनानै हराबा मारैथो माबानो। उनफ्राव द्रपफोरबो जालाफिननो हागौना ओंखायनो। 3 घन्टा जाबाय ओमफ्रायसो भिउआ साब्रैल'नो जादों आरोना। ओमफ्राय माथो डिसक्रिपसनावहाय माथो गैया जेबो लिरनायानो इउटुब आपल'ड भिडिअ' मा होनदों मा लिरदों बेवहाय ओमफ्राय मा होनदों ब्लु होबासो मोजां मोनोलै आं दे बेखौ फरायखांबाय मोजां बेखौ फरायखांबाय आब' मनिसा मा होनदों अन थेंक इउ ओमफ्राय चेनेल बेयावनो दे बेखौ फरायखांबाय बिबुथि फेन गैयाबाबो जादो दे आब' फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड जादो नो हनै फ्रेन्ड जादो ओमफ्राय थेंक इउ स' माच पेन्टिस टिप सेन्टार थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए फिर से थैंक यू सो मच
कैसा है अभी खबर सबर दे आंनि फुल भिडिअ नायगासिनो दं नोंनिखौ एवारनेस नार्जारि ब्लग अफिसियेल आदा फुल भिडिअ नायगासिनो दङ ओमफ्राय नै आं नोंनो नाइस लिरना हरबाय दै नाइस भिडिअ कमेन्ट हरबाय आङो बाथोन बर'जों मैथा बाथोनसो नामा बावलायलांबायलै खालामबाय दै फुल भिडिअ नायनानै लाइक हरबाय ओमफ्राय दाना पैंतीस सरजी सेंटर सरजी अभी फिलहाल कैसा है खबर सबर बोलो यार दंखायोनो आबो मनिसा नोंजों लोगोआवहाय बियो ओमफ्राय आब' बिबुथिनो हरनोसै दाना जाबाय दै दोनजाबाय मैथा बाथोनजों हरबाय ओमफ्राय पेन्टिस सेन्टार विभूति नार्जारी के साथ फ्रेंड नहीं हुआ है शायद फ्रेंड बना लीजिए अभी आपकी मेन आईडी है तो मेन आईडी से आ जाओ मैं आपको भी सपोर्ट कर लेता हूँ मेरे सपोर्ट आईडी से शायद ये आईडी से नहीं है आपके साथ आब' बिबुंथिनिबो हरनोसै दे बे आईडिजोंनो बे आईडिजों हरनोसै मैथा बाथोन बर'जों हरनोसै आब' बिबुंथिनिबो दहायनि भिडिअखौ माबानोसै साउथ फिल्मनि एक्टर बायदिखौ नायगासिनो दं ने आब' बिबुंथिनियावहाय ओमफ्राय मनिसा आगै दंखायो ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा दं आंहाबो आब' ओरैनो मा कमेन्ट हरनो होनना बिदिनो हरदों आं दे ओमफ्राय आब' मनिसा मा होनदों दंखायोलै फैनो बांला मा होनदों बायदों आं ओमफ्राय आब' बिबुथिया होनदों अन ओमफ्राय आब' मनिसा मा होनदों अन ओमफ्राय मा होनदों पेन्टि सेन्टार ने बोला है अरे भाई मुझे सपोर्ट नहीं चाहिए मैं सपोर्ट करने के लिए आया हूँ थैंक यू सर जी मेरे दिल से आपको थैंक यू बोलता हूँ क्योंकि आपने मेरे को हर लाइफ में सपोर्ट करने के लिए आया है इसलिए थैंक यू वेरी मच ओमफ्राय आब' मनिसा मा होनदों अन और एवारनेस नार्जारी अफिसियेल आदा मा होनदों अन थैंक यू अन रहने के लिए आब' बिबुंथिया मा होनदों मा ओंख्रि जाखो मनिसा आगै ओंख्रि संहरदों आब' मनिसा नोंखौ दे खोन्थाहरबानो जाबाय जा मोजां गारांथ' आब' बिबुंथि नोंनि गाराङा अरिजिनेल गान बायदि खोनालायथारदों आब' यार लाइफ थैंक यू सो माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय सोर खिफिखो मनिसा दालि आलु सयाबिन भाजी ना मैथा थैंक यू अब यार लाइव देने के लिए थैंक यू सो मच आब' बिबुंथि थैंक यू आगै सना वेलकाम आब' बिबुंथि मा होनदों रावबो खिफियाखै नोंसो खिफिना होफैबाय आब' मनिसा होनदों रावबो खिफियाखै नोंसो खिफिना होफैबाय ओमफ्राय मा होनदों अफिसियेल ब्लग नोंहालाय माथो ओंख्रि जाखो फंबाय जोंना माबासोमोन अमा बेदर ओमफ्राय आलुसोमोन गरमबाबो जाबाय बेदरबाबो ओमफ्राय आब' मनिसा मा होनदों गरमथार हा यार लाइफ आं थांनोसैसो दे आब' दे अरजाया दे ओमफ्राय मा होनदों आब' यारा मा होनदों मालिगावनि दालि गोरान
जाना खिफिबाय खोमा ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा मा होनदों माब्लाबानो थुजाला आंना मबाइला माबाला माबा फुल नायबाय दै आब' बिबुंथि नोंनिखौबो नायसंलिरना हरसां आब' बिबुंथिनो खिफि मोनामदों लाइक होबाय साबसक्राइब खालामबाय ओमफ्राय दाना मा होनदों मोनसे आबैयारा होनदों र' दानो थाङो नामा दानो थाङो नामा ओमफ्राय आब' बुथिया मा होनदों अन आगै दे थेंकिउ ओमफ्राय मा होनदों मनिसाबो मा होनदों नोंसो गुवाहाटि सारियालिनि दालि जाना खिफिदों एयार लाइभ आब'आ मा होनदों मा ओंख्रि जानाय आगै दालि गोरान जोंना अमा बेदर आलुसोमोन आब' गरमबाबो जाबाय ओमफ्राय मा होनदों इउ एन एस नाजार अफिसियेल ब्लगआ चेनेला मा होनदों र' दे आं ओंखाम जाग्रोनि दे फैफिनगोन आं दे जाग्रोना लाबानो जाबाय ओमफ्राय माब्ला बेरसिनगोन आंना माब्ला बेरसिनगोन आंना ओमफ्राय र' आब' बिबुंथिखौ नायबाय है बे दाउआबो होहर दिगदार मासदिनि ओमफ्राय आब' बिबुंथिनो हरबाय दै दोन हरबाय ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा मा होनबावदों बुथारदो माखौ बुथारनांगौ आब' ओमफ्राय मा होनखो एयार आब'आ मा होनदों मबाइलखौ दैयावसो मनिसा ओमफ्राय आब' बिबुथिया मा होनदों आगै आरो हरबावदो र' दाना दालि गोरानजों मैथा बर'जों मैथा बाथोन बर'जोंथ' हरखांबाय मोनसेया मा दङमोनथाय मोनसे खिफि बर' बावदों नाफाम बर' नाफाम बर'जों हरनोसै दाना नाफाम बर' जयेन जाबाय दाना नाफाम बर'खौ दाना माबा खालामनोसै नाफाम बर' जयेन जाबाय दाना ब्लु जाबाय ओमफ्राय दाना मा होनदों आब' मनिसा दैयावथ' सोमजानो हागौ दैयावथ' सोमनो होनना थांनोसो होनदोंमोन आं नोंसोरनो थांनो होआ माथो दाना सोरनो हरग्रोनो र' सोरनो हरगोनो नाफाम गेसाव मोनामदों दे आं माबानोनो हरगोनसै माबानो होनसै दे आं आब' मनिसानोनो हरग्रोनोसै बेजों नोंना 556 जाबाय दै आब' मनिसा एबार बे नाफाम गेसावजों हरबावबा माबा जानोसै 557 जानोसै नोंनाबो माथो बेटारि ल' जाबायब्रा आब' मनिसानावहाय माबादों नायगासिनो दं आं खिन्थु गोलाव भिडिअ'खौसो नायदों दै सर्ट भिडिअ'खौ नायाखै ओमफ्राय सरि इयार नै हरनो रोङाखिसैलै बे दहायनिजों र' हरनो रोङासै इयार आब'नो दा हरफिनसै आङो नैबेखौ माबानानै
एयारलाय बाबुनो हरनो रोङाखिसै आं। आयु माबा आदा बिरखुंगुरा फैयाखिसै माथो 11थासिम थाफाबाय आङो। 9थानिफ्रायनो थादोंगोन आङो मबाइल बेटारि जोबलायलायनाय थाफाबाय आङो माथो फैयाखिसैलाय। र' बियो एथ' गोबाव गोबाव थाना होयो। बा मालाय मनिसा सिख्ला जाफिनसिगोन आब' इयारा होनदों ओमफ्राय आब' मनिसा होनदों बुरिना थाख'नोसो लासिं लानांसिगोन खोमा जानोसैना नै 500 बारखाबाय आब' मनिसाना जाहैसिगोनानो। नारें खागजि खादों नै आब' मनिसाया नारें खागजि खाना होदों। लाइक होग्रोनोसै दे आङो लाइक होनानै कमेन्ट हरनोसै सिम्बोल' हरनोसै दै जेबो हरला। उनाव जेबो बुंहरला सबाय बिमा खानायखौ थाइबें खानायखौ। मा होनदों आब'इयारा रावखुमा होनबानो फैगोन रायखुमा नांगौ बेखौ र'। रायखुमाखौ नांगौ रायखुमाबा जाया बेखौ एथ' गोबाव गोबाव थानानै होयो नोंनि लाइफआवबा दहाय थांलायलायनो मोनाखै आं थारमाने आङो सिखारनायानो 9था 9:30 ना 9था जाखाबायमोनदां भिडिअ' इडिटिं खालामबाय माबा खालामबाय। बेनावबो ओरैनो अनल' थाना होबाय थादों आरोखि फार्स्टआवहाय ओमफ्राय भिडिअ' आपल'ड होखांनानैसो माबादों मोनायावहायनो भिडिअ' बानायनानै 12था ना 1थासिम जाहैखादों। ओमफ्रायसो भिडिअ'खौ उन्दुनो ओंखारनानै खालामथायजोबनो हायाखिसै। ओमफ्राय मा होनदों आब' मनिसाया गरमाव रावजोंबो नांलायनो गोसो गैया इयारलाय जाबाय दै नै फाथो सोनाय माबा जानोसै। ओमफ्राय मा होनदों आब' इयारा मा होनदों दाना बुरिबाबो सिख्ला जाफिनो हायो मनिसा बुरैबाबो सिख्ला जाफिननो हायोनोलै। थांखोना माखो आब' बिबुथिया माथो खोन्थालाङासै थांबा खोन्थालां। जोब्बाय दै माबाबाय आङो। थाङोबा खोन्थाहर एसे अननानै। सापर्ट खालामबाय एबार माबा जासिगोन आब' मनिसाना 557 जासिगोन दङनो दङनो थाङोबा खोन्थालांदे आब'। ओमफ्राय आंहा माबानो हरनो मोनाखै दै बै आइदिजोंबो दहाय मैथा बाथोनजोंबो आब' इयारनावहाय आब' इयारनाव थांग्रोनोसै आङो। माबाजों मैथा बाथोनजों थांबाय आङो र' आं नैबेजों दोनफ्लेरना हरनि हरग्रोबाय दै बेजों ओमफ्राय आब' इयारनाव थांग्रोनोसै। बेनो दहायबो हरनो रोङाखै मैथा बाथोनजों गुमैजों बेरायनायाव हरबाय दै 8 दिन जाबाय माथो भिडिअ माबानाया बांद्राय गोबाव थानो नाङा दे भिडिअ'खौ एसे हागौमानि एसे थाब थाब हगारनो नाजा नङाबा भिउसआ डाउन जालाङो इमप्रेसना डाउन जायो। हागौमानि थाब थाब हगारनो नाजानांगौ। मानो डिलिट खालामखो आब' बिबुंथि कमेन्टखौ ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा मा होनदों बोरै आइदिया माब्ला बेरलांथि होनबाबो आइदिखौ लाजोबनासो थांगोन आं र' लाजोबनासो थांगोननोलै आब' मनिसा आइदिखौ
नोंनि नामा रिंकियो ओमफ्राय मा होनदों NS नार्जारि अफिसियेल आदा ब्लगा होनदों आंना श' जाला नामा जायोथ' जायाखैथो नै दासो जादों नै नों हरनाया इउएन नार्जारि अफिसियेल ब्लग नै दासो आंना श' जाला नामा होन दासो श' जादों नै ओमफ्राय आब' बिबुंथिया मा मेसेज हरामोनथाय दानबाय ने ओमफ्राय दे थाब 1K खालामथारदो औ दे जागोन दे ओमफ्राय आब' बिबुंथिया औ ओमफ्राय सागर सर जी आया है मेरे ग्रुप से टेलीग्राम ग्रुप से थैंक यू सो मच थैंक यू सो मच सागर सर जी कैसे है आप ये हाल चाल कैसा है सर जी ओमफ्राय माबा आब'आ मा होनदों आब' मनिसाया यार लाइभ दे सापर्ट खालामदो बुरैया बुरैनि सिगां बुरैनि सिगां ना लाइक होग्रोबाय दै 30टा लाइक जाबाय ओमफ्राय नायगासिनो दं दै आङो आब' इयारनिखौ फुल भिडिअ नायग्रोनोसै एयार लाइफ मा आफा गेसाव खिफिखो मा एफा गेसाव खिफिखोनोलै सागर सर जी चला गया है क्या अगर चला जाना है तो प्लीज बोल के चला जाना यहाँ पर एक दूसरे के साथ सपोर्ट लीजिए सपोर्ट लेने के बाद चला जाना चाहते तो चला जा सकते हैं क्योंकि यहाँ पर जो भी है एक दूसरे को सपोर्ट करने के लिए आया है इसलिए प्लीज सपोर्ट के लिए बोलिए आपको सपोर्ट जरूर मिलेगा पेंटी सेंटर सर जी आप चला गया है क्या रिप्लाई दो पेंटी सर जी दासो फैदों आदा बिखुंगुरा रायखुमा जाबासो फैमारो नोंखौ रायखुमा मारनांगौथ' बेटारियानो गैबावलासो आंहा नोंनाव थाबाय बायनो ललेल' जाबाय बेटारिया आंना ललेल' दा जारलासो जासिगोन ललेल' जाबायलै आदा बिखुंगुर आंना बेटारिया लाइक होदो दे आदा बिखुंगुर अननानै लाइक होआखैबा दहाय 15था लाइक होनायखौ 15थाखौबो लाबोफिनजोबसिगौमोन आङो नोंनिखौ आं 15था लाइक होनायखौ ओमफ्राय आब' यारा मा होनदों थाब थोद मनिसालाय मालिगावनिसो खिफिबाय थाथारो दालि ना जाना दालि जानानै ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा नै बिखुंगुर खिफि फैबाय आब' मोनामबाय नामा आं रबार गेसावसो खिफियो रबार गेसाव जायो सामफ्रामबो रबट गेसाव जानानै खिफिबासो गोथाव मोनामो मनिसा मा होनदों आब' बेखौथ' फरायखांबाय ओमफ्राय आब' बिबुंथिया मिनिहरबायलै हाथाय देखा हरबाय ओमफ्राय मनिसा नों जना दंना उन्दुना दं आब' यारा सोंहरबाय आब' मनिसानाव आब' मनिसा मा होनदों मोनामबायथ' आरो बेखौबो ओमफ्राय UNS नार्जारि अफिसियेल ब्लग चेनेल आदाया मा होनदों जालालै आंना नेट स्ल' जाबाय ओंखामबो दाबो मोनजाया मानो मोनजाया जाखो नै 12था जाबाय आब' मनिसानावहाय नायगासिनो दं नै आङो एबार हरबावबानो डाबल 4 जासिगोन आरोना 44 जासिगोन गासै
जना दं हा गरमा माहाय थानो माहाय मानो जादों गरमफोराव मानो बिदि गेसाव गेसाव खिफि बाय थायोहाय ओमफ्राय आदा बिरखुंगुरा मा होनदों आब' मनिसा गोदै गोदै मोनामदोंना कमेन्ट हरबाय दै आं नाइस ब्लग लिरना हरनोसै नाइस ब्लग जाबाय दै फुल भिउ नायनानै खालामबाय भिडिअ गोलावखौ नायनानै ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा मा होनदों हाथारलासो आंबो थानो दैयाव लोहाबैलै आब' मनिसा दैयाव लोहाबफै नाफोर गोग्रोमलाहै ना गोग्रोमलाहै माबायो थान्दा मोनो खिफिनाय आब' मनिसा मा होनदों खिफिनाय मोनामसुनानै नाफाम गेसाव मोनामसुनो यारलाय आब' मनिसा बेसे गरम जादों गरमथारलै जोंनाबो गरमथार आदा बिखुंगुर ओमफ्राय माबा सुलिप ब्लग थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आंनि LLB आव फैनायनि थाखाय हेल' बर' कार्टुन आंनि भिडिअखौ नायाखै नोङो गगासो मोनसिगोन माथो आइदै आइदै दैबायलै आइदै गगा मोननो नागिरदों आइदै नायगोन र' नायगोन आइदै गगासो मोननो नागिरबाय माथो बे नायगोन दे सुलि ओमफ्राय बे बुहुमा बेसे गुवार एसेनो जादों बे खुंगुर आब' मनिसा होनदों ओमफ्राय आबैयारा मा होनदों उन्दु मनिसा आंबा हायावसो उन्दुदों ओमफ्राय सुलिया मा होनदों आंहाबो फेन लासेयानो गगा मोननोगोनथ' आरो आदा हरबाय दै ओमफ्राय आदा बिखुंगुरनो हरनोसै आं बेजों ओमफ्राय सुलिनो हरनोसै ओमफ्राय माखासेखौ उनावहाय माबानोसै खेनसेनोथ' हाजोबाना ओमफ्राय आब' मनिसा जोंना गुसुसोलै ओमफ्राय आदा बिखुरा होनदों आरोखि ओमफ्राय आब' मनिसा होनदों नोंहा हायाव उन्दु आंहा मा होनो फाक्कायावसो उन्दुनांगोन यारलाय ओमफ्राय बिथिं होनदों थेंक इउ आब' नाफामा होनानै फैबाय दै माबानावबो आब' इयारनावबो ओमफ्राय दाना आदा बिखुंगुरनाव थांनोसै आङो ओमफ्राय बेनिफ्राय सुलिनाव हरनोसै आं बे नैबे आइडिजों नाफाम गेसावना मामोनथाय बावलायलांबाय बे आइडिया नाफाम बर' आदा बिखुंगुरनाव थांग्रोनोसै आङो ओमफ्रायहाय माबानाव थांसै आरो सुलिनाव बेनाव मालाय बेसे बे सि सुनायखौ नायबावनो दे खालि बे सि सुनायखौल' नायनाय जायो सापर हरबाबो हिनजाव गैया नालाय बेस्रा जोंनि गुमै रेमल बायदिथार एलायनि गुमैजों एसे एखे नुनो नागिरदों होमबा मोदोम फिसाना ओमफ्राय फुलिया होनदों बिखुंगुरहाय ओमफ्राय आब' इयारा होनदों औ हायाव जि बवालासेनो उन्दु बिराद मोजां मोनो सि सुनायानो जायाखैदांलै आदा बिखुंगुरा हिनजाव गैया मुं गैया नालाय बेस्रा ओमफ्राय मा होनदों सुलिया मा होनदों दे बर' कार्टुन फ्रेन्ड हरदो दे हरगासिनो दं नै आं दा आदा बिखुंगुरनिखौ आङो सापर्ट हरग्रोनि बेस्रा आंनोबो हरनानै दोनदोंना बे बुरजानो जा आंनि LLB आव फैदों बेखौ आं एसेबाबो हानायखिनिखौ सापर्ट हरगोन दे आरो ओमफ्राय मा होनदों
जेबो ओमफ्राय सुलिया मा होनो जेबो बिखुंगुर बि मानो सि सुबाय थायोथाय बियो औलै मा खालामबावनो खालि जिल' सुनाय नायनांगौ जायो बिनिखौ बे सुनायखौ सुबाय थायो ओमफ्राय मा होनदों बिखुंगुर आदाया आब' मनिसा बाल्थिङाव दै लाना बाल्थिंआव मा होनदों हे हाबना था दे गुसु मोनगोन सुलि ओंखाम जाबाय नामा हनै सुलि नोंनाव सोंहरदों आदा बिखुंगुरा ओमफ्राय मा होनदों आब' मनिसाया आं फख्रियावसो उन्दुनोसै यारलाय बिखुंगुर जोब्बायना ए ससेल'खाबा भिडिअ'आ बेना आं माबा ओरैनो सिम्बल हरनोसैलै बेनावबो बांद्राय सि सुबाय थानो नाङा दे आदा बिखुंगुर ओमफ्राय दाना एबार सुलिनाव थांसै आङो ओमफ्राय बेजों नाफाम बर'जों आब' बिबुंथिनाव दंना गैयामोनथाय बेजों माबाना हरसै ओमफ्राय मा होनदों सुलिया बिखुंगुर जायाखै बिदि सरि माबानाव UN S नार्जारि अफिसियेल ब्लगआ मा होनदों जालालै नेट स्ल' जाबाय थायो आंना ओंखामबो दाबो मोनजाया मानो मोनजाया जाखो बुना हो बुनानै हो दासिमबो जायाखै र' आगै आं बोरमा नायग्रोनि दा फैफिनगोन आं दे आब' दे नायदो ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा मा होनदों एयार लाइफ दे खिफिदो ओमफ्राय थाथ' बिखुंगुर आगै दे ओमफ्राय मा होनदों इयारा मा होनदों आब' इयारा बिराद मोजां जागोन दे फुख्रियावबो मोजां जागोन ना ओमफ्राय बिखुंगुर थोर हामा बिदि होनलाबायनो आं बेथ' आबै आरो होनदों आं बेथ' आं सुलिनाव थांग्रोसै दे नैबे आइदिजों थांगासिनो दं दै नाफाम बर'जों बोरै इयार सरि आब' इयारा सरि होनबाय दहायनि भिडिअखौ नायनि आङो माथो भिडिअआ नै गोदान गैया सुलिना गोलाव भिडिअ गैया नैबेखौ नायनोसै आं बर'नि दिन खाथिसोखाय आं बे 1 मिनिट 1 सेकेण्डखौ नायनोसै दे ना माखौ नायनांगौमोन न' लिरनाय न' माबानायखौ फोसाबनायखौ नायबाय आं सुलिनिखौ ओमफ्राय मा होनदों बिराद मोजां जागोन दे फुख्रियावबो बेखौ फरायखांबाय ओमफ्राय सरिखौबो फरायखांबाय ओमफ्राय आब' मनिसा मा होनदों बर' कार्टुन दे आरो आइदिजों खिफि हरबावदो दे र' ओमफ्राय खिफिथ'नो ओंखारथाराखै र' ओमफ्राय आदा बिखुंगुरा मा होनदों मनिसा आब' सोर खिफिखो लाइखो मोनामलाय गेसावनो र' आं रबार माबा गाङाखै दे आदा बिखुंगुरा होनदों आरोखि ओमफ्राय आब' इयारा होनदों आं बेदर जाथ'थाराखै खिफिया मोनामनाय नङा आंना मनिसा ओमफ्राय मा होनो बिखुंगुर आइदिजों खिफिनाव दंबा बर' कार्टुन थेंक इउ फेन दे जाबाय दै नोंनो हरबाय आङो माबाल' हरनोसै नोंनोबो नाइसल' लिरना हरनोसै ओमफ्राय हरबाय दै ओमफ्राय माबा सापर्ट खालामबाय लाइकबो होबाय आं भिडिअ गोदान हंगारदों दै सुलि 6 मासनिसो बियो भिडिअखौ एसे गोलाव हंगारनो नाजा हागौमानि 2-3 मिनिट ओमफ्राय बांद्राय गोबाव दादोन आरोखि ना नङाबा भिउसआ बिराद डाउन जायो ओमफ्राय बे आइदिजों आब' मनिसानोथ' हरखांखाबाय आं हरनाया बेजों ओमफ्राय सोर दंबावोमोनथाय सोरनो हराखैमोनथाय आदा बिखुंखौबो दासो हरखादोंमोनलां र' नायनो हरबाय बेजों ओमफ्राय सोर दंबावोमोन आब' इयारनो हरदोंना हराखैमोनथाय बेबायदि आब' इयारनो हरदोंना हराखैमोनथाय
हरखांबाय बिजोंबो ओमफ्राय माबानो हराखै UN नार्जारि अफिसियेल ब्लग आदानो हराखै बेनो हरनोसै आङो बेजों हरगोनसै ओमफ्राय दस्रा आइडिखौ बरनसै बेखौ माबानानै हराखै दे बेजों दिनैनि भिडिअखौ नायग्रोनोसै नैबेजों टेस्टा जागोन आरोना हरबाय दै UN एस नार्जारि अफिसियेल ब्लग गोदान आइडिजों माबाबाय आङो नाफाम बर'जों फेन बिखुंगुर फेन मावखांगौना फेन ओमफ्राय मा होनदों सुलि दहय नोंखौ सापर्ट खालामदोंमोन बेक खालामफिनदो दे नायनानै प्लिज फेन खालामफिननो रिटार्न खालामफिननो ओमफ्राय आब' इयारा मा होनदों नोंसाजो बेदेवजासो आरो मालाय ओमफ्राय आदा बिखुंग्रा होनदों खिफि फंबाय सुलिनोबो ब्लु होब्रा दे सुलिनो ब्लु बियाखैना बियो ओंखायनो बियाबा आंबो बावलायलाङो ओमफ्राय मा होनदों हरबाय दै माबानिबो सुलिनिबो ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा होनदों जाबाय दोनदो आरो आइदि गोदानजों फैदो र' आं सुलिनो हरग्रोदों माबानो UN नार्जारि अफिसियेल आदा ब्लगनो दे बर' कार्टुन जागोन दे नों नाजागोन दै आं दे कमेन्ट मोनसे हरफिनबावलाय सुलि आं नोंनो माबा हरबायमोनथ' जाबाय आब' मनिसा मा होनदों एयार लाइफ मा जों जाखो UN नार्जारि अके फेन दे जा खालामबाय ने ओमफ्राय अन दे थेंक इउ अन खालामनायखाय ओमफ्राय सुलिया मा होनदों मनिसा आं सापर्ट हरनोसै बेक खालामदो आब' मनिसा नोंनो सापर्ट हरनोसैनो बेक खालामदो आं माबानो हरबाय दै नोंनाबो नै फुल भिउ जाबाय ओमफ्राय नाइस ब्लग लिरना हरनोसै नोंनो नाइस ब्लग लिरना हरबाय ओमफ्राय माबा हरनोसै जाबाय दे बेजों हरबाय आदानोबो ओमफ्राय मा होनदों दालि गोरानसो उफानि दालि गोरानसोनोलै आं दहाय भिडिअ गोदान आपल'ड खालामदो दे अननानै बेखौबो एसे सापर्ट खालाम सुलि जाबाय दै बिजों हरबाय जाबाय ओमफ्राय दाना र' बे आइडिजों सोरनो हराखैमोनथाय सोरनो हरबावनांगौ दंमोनथाय आब' बिबुंथियाबोथ' थांबायसो सिमा ब्लगस हाय थेंक इउ सिमा ब्लगस हाय बर'ना हारसा जाखो प्लिज कमेन्ट बर'ना हारसा जाखो बात কি খবৰ ফ্ৰেণ্ড ভালে আছে নহয় মই बात खाले नहीं हाँ खाले नहीं मैं এতিয়া हिंदी से बात करो प्लीज़ मेरे को ज़्यादा हिंदी समझ में नहीं सॉरी एसामिस समझ में नहीं आ जाता है इसलिए কি खबर ये আছে ভালে আছে মই ओमफ्राय एयारलाइबाबो मा होनदों अन ओमफ्राय सुलिया मा होनदों अके मनिसा आंबो हरबाय नोंनि बेबि रायलायनायखौ नायबाय ओमफ्राय आब' मनिसा होनदों सिमा फेन नायजुति फेन हब मनीषा सीमा ब्लॉग मैम जी आप उसके साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड कर सकते हैं मनीषा बुला रहे हैं आपको ठीक है अगर आप आ गए हैं तो मैं आपको सपोर्ट दे देता हूँ अभी इस आईडी से नाफाम बोरो से अगर है तो तुम्हें कोई नो फ्रेंड लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए प्लीज सीमा मैम जी
ठीक है, मैं आपके चैनल में अभी जा रहा हूँ सपोर्ट करने के लिए। हो चला नोंसो दस्रा आइडिजों फैलायबाय आंहा आन्दायलायदोंसो आदा बिखुंगुर फैलायबाय सिमा ब्लगजों आदा बिखुंगुरसो आंलाय सोर जाखोसो नंदों तारमाने तारमाने एसामिस ज़्यादा बोलने को आता नहीं है इसलिए हिंदी से बोलता हूँ ज़्यादातर। तो रुको मैं कुछ आईडी से आ रहा हूँ अभी कौन सा आईडी से आऊँ लाइक देन थैंक यू लाइक देन देने के लिए मे बी आपको 15 लाइक दिया है आज नाफाम बर' मैथा बाथोनजों सोर सोरनो हराखैमोनथाय दालि गोरानजोंबो हरबायगोन लक्ष्मीफोरजोंबो हरबायगोन कार्टुनजोंबो हरबायगोन ओमफ्राय नैबे सानसु आइडिजों नायनायनि र' सोर सोरनाव दं सोर सोरनाव गैया सानसु आईडी से देखता हूँ मैं रुको एक मिनिट प्लिज मा होनदों मानो नांगो होयारलाय माने नागो होयारलाय नासिमा मा होनदों आदा बिखुंग्रा फ्रेन्ड तुमार कि नेम नु ओमफ्राय मा होनदों आबैयारा नोंखौ नायाखै दे ओमफ्राय सिमानो लाइक दोन देने के लिए सिमा मैमजिद दादा बिखुंगुर ओमफ्राय आब' मनिसा मा होनदों सिमा कि फेन नहय नाखि आब'आ मेमजि सिमा ब्लगा मा होनदों हे सुलि ओमफ्राय मा होनदों सुलिया मा होनदों सेमाहाय ओमफ्राय सेमाया मा होनदों मनिसा बा हम दे ओमफ्राय मा होनदों सेमा ब्लू दे ठीक আছে ब्लू দিয়ে দিলু মুই ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा मा जानायनि नायखांलाबायखो होयारलाय ओमफ्राय माने सिमा बाहाला आसि आयु माला एकथा जाखो फात्ता मोनाखिसैलाय आं दाना सानसु आइडिजों फैबाय दै बे आइडिजों सोर सोरनाव दङ सोर सोरनाव गैया नायनोसै आङो आदा बिखुंग्रा मानो थांखो होमबा बे सानसु आइडिजों दंना गैयामोनथाय मेन आइडिजों थाबानो जायोमोन दे अरजाया नांगौबा उनाव हरगोन आं मा जाखो मा गोरखो लायखो ओमफ्राय मा होनदों सुलिया मा होनदों हयसे सेमा फेन अके चलि यारला आंनिया खैनाया रासिनोलै आब' मनिसाना दे आं बेजों नायनायनि आब' मनिसानाव गैया आं बेजों थांबाय दै आब' मनिसा नोंनावहाय नैबेजों थांबावनोसै नोंनावहाय बेजों गैया सानसु आइडिजों बेबो मेन आइडिखा आंनि बोरै लायो आरोखि बे आइडिखौ आं दिनैनि भिडिअखौ नायनानै माबानोसै थाबथानायालाय ससेबाबो ओमफ्राय मा होनदों एयारलाइबाबो नों बिराद गरम जाबाय दं ना मनिसा थाबिस गाननांगोन नों फिसा मनिसा थाबिस गाननो थिनबायलै हनै आब' मनिसाखौ ओमफ्राय मनिसाहाय सिंह रासि सिंह रासिलै आब' मनिसाना आं सिम्बल हरनोसैलै दै आब' मनिसा हरबाय दै सानसु आइडिजोंबो हरबाय दानिया सोरनो हरनो
बुरलि नार्जारि हेल' थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ फार्स्ट टाइम नोंनि लाइभआव थेंक इउ फार्स्ट टाइम फैनायनि थाखाय थेंक इउ आं दे नोंनो हरनोसै आं नोंनावहाय फार्स्ट टाइम फैबाय जेखन जेब्ला फैबाय जेखन सापर्ट हरनोसै आङो हरबाय दै आब' मनिसा बे आइडिजों हरबाय आङो ओमफ्राय आं बुरलि नार्जारिनाव हरबाय दै बुरलि नार्जारिनाव थांबाय आङो सानथाम जाबाय भिडिअ हगारनाया आंहा रेस्ट एन्ड फेस बिजय सार प्रिन्सिपाल अफ गुरुदेब कालिचरन स्कुल आमटेका दे बे भिडिअखौ नायदां ओमफ्राय मा होनदों बुरलि कामपेन बुरलि हनै लेंहरदों नोंनावहाय ब्लु नांगौबा बिहर दे ब्लु नांगोन ना बुरलि ब्लु नांगौबा हरनोसै आङो दे ओमफ्राय मा होनदों आब' यार आं नोंनोबो ब्लु होनो बावदों नांगौबा बिदे दे फोथायनांगौ मनिसा बिदिबा जानाय नङा फिसा दे सापर्ट लालायदो दे आंबो सापर्ट हरगासिनो दङ नोंनो हरगासिनो दङ दे सापर्ट लालायलायदो दे ओमफ्राय माबाफोर थाबोखो ना माखोब्रा कमेन्टफ्रासो सिमा कट आब' मनिसा होनदों सिमा कट फलाले नु ओमफ्राय फुलियाथ' आजाव ओमफ्राय आब'मनि माबा होनदों आदा बिखुंग्रा मनिसा आसुमय ओमफ्राय आब' यारा मा होनदों फोथायनांगौ मनिसा बेखौ फरायखांबाय हु दे ब्लु हरबाय दे आङो आं बिदिखौ फोथाया यारलाय आब' मनिसा होनदों ओमफ्राय बुरलिया होनदों हेल' यार ओमफ्राय मा होनदों सिमाया मनिसा अलरेडि साबदोन ओमफ्राय आब' मनिसा होनदों सिमा केहल सापर्ट ओमफ्राय मा होनदों सिमाया बुरलि प्लिज सापर्ट मी ओमफ्राय सुदिया मा होनखो सिमा थेंक इउ फेन ओमफ्राय मा होनदों होमबा मालाय आब' बुरलिया हिन्दी जागा फैबाय ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा होयो नों यारलाय ओमफ्राय मा होनदों UNS नार्जारि अफिसियेल ब्लगआ होनदों लोगो अजा बुरिसो नामालै नों आंनो हायना मुलि हरलाय यार माथो यार होनदों आरोखि बुरलिया ओमफ्राय सिमा ब्लगआ होनदों सुलि मग सिनि फायसेनि ओमफ्राय आदा बिखुंग्रा होनदों सुलि मग सिना फायसेनि ओमफ्राय मा होनदों आब' यारा ह आब' बुरलि कि खबर ओमफ्राय मा होनदों सुलिया बुरलिया बुरबुलि नार्जारि लोगो जादो दे आं बेग हरगोन फेन ओमफ्राय आब' यारा मा होनदों मनिसा ओमफ्राय बुरलिया मा होनदों बुरलि नार्जारिया मोजां खबरा आगै यार ओमफ्राय आब' मनिसा मा होनदों आंना मबाइल स्क्रिन गैलालै मा जाखो आब' मनिसा दैयाव सोमहर दैयाव ओमफ्राय बुरलिया मा होनदों सुलि अके ओमफ्राय सुलिया मा होनखो सिमा नाय फेन ओमफ्राय आब' यारा मा होनदों जागोन आदा अबन मैदेर मुहुनिनो लानांगोन नायनो ओमफ्राय सिमा मा होनदों खय सुलि नायदे आं नायगासिनो दं दे माबानिखौ बुरलिनिखौ सापर्ट हरनो रेस्ट एन्ड फेस बिजय सार प्रिन्सिपाल अफ गुरुदेब कालिचरन स्कुल आमटेका आब' यारा ओमफ्राय मा होनदों मा होनदों आमनि ओमफ्राय मा होनदों आब' यारा मा ओंख्रि जानाय आब' बुरलि ओमफ्राय मा होनदों सिमाया मा होनदों मय तुमार फ्रेन्ड हय सुलि ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा यार लाइभ खेबि हायना मुलि होनो रोंबाय नामा
आयै बेटारि गैला आरो दाहाय माजों सोलिबावनांगौलै आङो आदा बिखुंगुरानो 3 घन्टा होथारबाय नालाय ब्रा लाइभखौ थाफाबाय थाबायना आङो उफाय गैया थाफाबाय थानांबाय आयदै मा होनदों मनिसा आब'आ अ यार लाभ किफि हायना मुलि बेखौ फरायखांबाय आयौ आब'नि गिता दासो हाय लाइक दोन थेंक इउ आब' निगिता आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दे आब' थेंक इउ सेमा हय नाखि फेन फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड खालामना लादो आब'नि गिता ओमफ्राय आंनोबो मा होनदों सेमा हय नाखि फेन आं ओमफ्राय मा होनदों आब' मनिसा आंनाबो बेटारि गैला जेखुनु जाया थांनोसैबा खोन्थालांदे आब' मनिसा आं ब्लु लाखिफिननो ओमफ्राय नों बारा माबा आबैयारा मा होनदों नों बारा फोथायनो नागिराना मनिसा ओइ हामा ओइ बिदि मा होनदों आब'नि गिताया दासो नायनो सम मोनदों आगै दे जेबो नङा बुलिया होनदों खालामबाय दे सुलि आगै खालामबायनो रिटार्न होलायलायदो ओमफ्राय आब' मनिसा मा होनदों आं फोथायोलै यारलाय ओमफ्राय UNS नार्जारि अफिसियेल ब्लग आदाया मा होनदों र' दे आं माइलि थुसोनोसै दे थाथ' दे जाग्रोनो लादो आंबो नै बारा गोबाव होनो मोनखालालाय नै आंहा टाइम जालायबाय मालायनि जाखानाय दं नालाय आंहाबो ओंखायनो आङो नै नोंनावहाय हरबाय दै आं कमेन्ट हरनोसै नाइसल' लिरगोनलै नाइस सिम्बल होनोसै सानसु आइदिजों हरबाय ओमफ्राय लाइक होबाय बुरलि नोंनावहाय आं गोदान भिडिअ आपल'ड होदों अननानै बे भिडिअखौ नायदै दिनैनि बियो ओमफ्राय आब' मनिसा होनदों आइडिया मोनसे हरबावदो जल्दिनो र' आब' लासैनो हरगोन मारैथो हाखु दाखु हरनो ओमफ्राय मा होनदों निगिता ब्लग मा ओंख्रिमोन आब' निगिता सोंदों हनै मा ओंख्रिमोन माबासो आब' निगिता जोंना अमा बेदर आलुसोमोनलै ओमफ्राय मनिसाया होनदों जे ओइ दानो थुमु नामा अनसु नार्जारि जे आंहा एक्टरनाव थांनोसिगोन आथिं सानाया बारा जाथारबाय मनिसा आथिं सानाया बिदि जाथारबाय आरो आब' निगिता आब'आ होनदों ओमफ्राय बुलि होनदों निगिता फै जोंहा लोगो जानोसै गोथाव दे दे ओमफ्राय होनदों आब' निगिता बुरलिया नोंजों लोगो जालायदो दे ओमफ्राय बेयावथ' जाबाय दै बुरलिनाव हरखांबाय आङो हरबाय दै बेजों हरबाय बुलिनावबो र' दै ओमफ्राय आब' निगितानावहाय हरदोंना हराखैमोनथाय बे आइदिजों हराखै मैयानि थाइजौ जानायखौ माबादों हाब माथो मोजां जादों माथो भिउआ मोजां फैथारदों 119 जन नैबेजों 120 जन जानोसै आं माबानायजों आब' निगितानावहाय र' दसे अननानै ओमफ्राय गोथाव दे बेखौ फरायखांबाय ओमफ्राय आब' मनिसा होनदों फै आं जोंनाव हरनि यारलाय हामखागोन ओमफ्राय बुरलिया मा होनदों यारलाय मा आथिं साखो आदै बेलथायबाय थानाय जायोनोलै बेना आबै आरोना बेनो सायो होनदों नामाथाय
ओमफ्राय सुलिया मा होनदों बुरलि नार्जारि लोगो जाबाय नामा आंजों भिडिअ' नायनानै कमेन्ट हरना दोन। ओमफ्राय लासै नाया गोसारसो लासै नोंनाया मा जाखो बे नांनाया गोसारसो नाङो लै आब' बुरलि बिराद सायो। मुलि जादोंना जायाखै आब'यार माथो बिदि साबाय थाखो? मुलिबो जानानै हो ओमफ्राय मा होनदों आब'नि गिथाया फुल भिडिअ नायना कमेन्ट हरना दोन बुरबुलि अन आब'नि गिथाया होनदों नायगासिनो दं दै आब'नि गिथा थाइजौ मेला दंथार नामाब्रा नोंसिनावसो जोंना गैयालै थाइजौआनो दंबाबो सेवजोबथारोसो माथो। थाइजौआलाय गोथावमोन जोंनाबो नाथाय थाइजौआनो जोंना बिराद थाब थाब सेवो। थांलायबायगोनलै साला जोंना थेंकिउ आब' बिबुंथि फैफिननायनि थाखाय। फैफिनबाय आं आगै दे थेंकिउ आब' फैफिननायनि थाखाय। हेल' बर' कार्टुन अल फ्रेन्ड बाय बाय आं थांथ'नोसै सोर सापर्ट हरबाय आरो हरबावगोन भिडिअ नायनानै कमेन्ट हरजोब आं बेग हरगोन दे आंबालाय नोंनिखौ माबानोसै दे ब्लुखौ लाखिनोसै ओमफ्राय आं दिनैहाय भिडिअ गोदान आपल'ड खालामदों दे अननानै प्लिज बेखौ एसे हायाबाबो एसे भिउस खालामनानै दोन हायाबाबो 1 मिनिटसो नायनानै 2 मिनिटसो नायनानै माबा सोरबा कार्टुनखौ नायनो मोजां मोनाना ओंखायनो अननानै एसेल' नायनानै दोन। ओमफ्राय मा होनदों बुरलि नार्जारिया खालामबाय दे निगिथा भिडिअ ससे नायना बे खालामफिनदो अननानै रिटार्न बिफिनदोंनो बुरलिया। ओमफ्राय आब' मनिसा होनदों यार लाइफ नों नागिरनो हाया मालायनो हायना मुलि होलायग्राया ओमफ्राय फुल नायना खालामदो आगै दालि गोरान नै जोबखानोसै नै 4 मिनिट फुराना भिडिअआ 3 मिनिट 15 सेकेन्ड जाखाबाय। ओमफ्राय र' मनिसा ओमफ्राय सुलि बे खालामखै नामा आंखौ बुरलिया होनदों आरो बे खालामलायबानो जाबाय दे जेखुनु जोङा ओमफ्राय दसे थानानै खालामगोन दे बुरबुलि र' ओमफ्राय आब' बिबुंथिया दस्रा आइडिजों फैबावबायसै नै थेंकिउ दस्रा आइडिजों फैनायनि आब' बिबुंथि हेल' आगै थेंकिउ आब' बिबुंथि दस्रा आइडिजों फैनायनि थाखाय अन आदा बिखुंगुरा होनदों है हाय थेंकिउ आदा बिखुंगुर ओमफ्राय र' लाइभनिफ्राय थांबा हरगोन बेग पेन बेग थांनो र' थांनो होनबाय नो अन आदा बिखुंग्रा होनदों लाइक दोन थेंकिउ आब' बिबुंथि अन ओमफ्राय मा होनखो आब' इयारा मा होनदों मालाय मानसिया जारिनांगोन आंनिखौ मनिसा ओमफ्राय आब'नि गिता मा होनदों जोंनि नङा थाइजौआ जोंहा थाइजौ गैयालै 1 मिनिट 30 सेकेन्ड मिनिटल' नायनानै 1 मिनिट 30 सेकेन्ड मिनिटल' नायनानै खालामदे दानजाया होनबाबो आब' बिबुथि थेंकिउ मोननै आइडिजों फैनायनि खालामबाय दे आब'नि गिता नोंनोखौबो सापर्ट हरबाय। ओमफ्राय दाना ओमफ्राय बेनिफ्राय दाना बाय बाय फंबाय मोनबाय गैला आंना बाय बाय फंबाय एमबि गैला आंना एमबि गैला आरोना दे ना एमबि नांगौ आं सोना हरनोसै दे थांदो दे होमबालाय आं नोंनिखौ ब्लु बोखारबाय दै। ओमफ्राय आब'नि गिताया मा होनदों ओइ दे बुरबुलि दे ओमफ्राय हेल' बिबुथि सना ओमफ्राय र' बेजों आब' बिबुथिनाव दंना गैयामोनथाय
बेजों दंखायोलै माथो आब' बिबुथिनाव दंखायो सानसु बायदिजों ओमफ्राय बुलिया मा होनदों ओमफ्राय र' बुरबिलिनाव हरखांखाबाय आङो बेजों मोनसे माबाजों मोनाखैमोनलै आब' बिबुथिया र' नाफाम बर'जों मोनदोंना मोनाखैमोनथाय आं नायनि निगिथा आब'आ अन होनदों नैबेजों थांनि आङो आब' बिबुथिनाव नायनि आं आब' बिबुथिनाव आब'नि गिथानाव हराखैगोन बेजों र' नायगोन आं हराखै दहायनि गानखौ माबाबाय दै ओमफ्राय मा होनदों अन आब'नि गिथाया होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय आब' मनिसा होनदों आं थांबाय बाय थांसै आरो ना थाङोबा दे होमबालाय आङो ब्लुखौ लाखिनोसै दै ब्लु लाखिबाय दे एयारलाइभ थांबाय आं बाय अ दे आं ब्लु लाखिबाय दै ओमफ्राय हेल' निगिथा आगै रायज्लायहरदों आरो ना आब' निगिथाजों ओमफ्राय मा होनदों आगै आब' मा ओंख्रि मा ओंख्रि बियार बिना बायना इयार लाइभ थांबाय बाय आब' इयारा होनदों अन लाखिबाय दे आब' मनिसा ओमफ्राय बुरबुलिनोलै आब' इयारा आंहाबो नै बारा गोबाव गैखाला 11 मिनिटल' होनो मोनसिगोन अननानै थाथ'दो खुनुरुखुम बिसिमल' 92 जासिगोन एबार आब'ना 892 आब' बिबुथिना ओमफ्राय आब' बिबुथिया मा होनदों लाब्रा पापर निगिथा आगै दे दहाय खोन्थाहरखांखाबाय खोन्थानाया ओमफ्राय आब'नि गिथाया दासो फैदोंना मिथियाखै र' मनिसा आं गैयैलै आं गियोनो आब' इयारा ओमफ्राय आब' निगिथाया मा होनदों गोथाव दे खिफि मोनामदों आब' इयारा खिफि होनदों ओमफ्राय मा होनखो आब' बिबुथिया मा होनखो मिरामिस जोंहा दिनै ओमफ्राय आया नङालै दिनै बिस्थिबार ना बुधबारसो नङा बिस्थिबार आयु माला बिस्थिबार फैखो फात्ताखौनो मोनाखिसैलायलै बावना बेदर जाफ्लांबावबाय नाफामजों हरदो नै आं माबानाव थांग्रोदों र' ओमफ्राय हेल' बर' कार्टुन मा खबर जाखांबायना जाखाङाखै जाखांबायबा मा ओंख्रि जाखो आरो नों अबेनि हो अननानै खिन्था हरदो दे जोंहा आरो आंनि लाइफआवबो फै दे दाहाय आंखौ सापर्ट खालामफै दे नेना थागोन बयबो फै खयथायाव होयो नोंसिना आं थारमाने माबायावनो 2थायावनो ओंखारलाङोलै बेलासियावहाय अनजिमा आगै फैदोंना थेंक इउ आगै अनजिमा फैनायनि थाखाय र' आं नैबेजों हरगोन दै आंबो नै बारा गोबाव थानो मोननाय नंला अनजिमा बिनानाव लाइक होआखैबा लाइक होनानै हरदो खयथायाव होयो बुरबुलि लाइभखौ टाइम लानानै माबा लाइभखौ हो नङाबा आफाखौ जायोना थांनायावबो फुङावहायथ' आं हनै माबानाव आब' इयारानाव थांनो हाया माबानावहायनो दे थेंक इउ लाइभ होनायनि थाखाय फुङावहाय आदा बिखुंगुरनाव थानांगौ जायो ओमफ्राय मोनायावहाय
मोनायावहाय माबानाव थानाय जायो, बेलासियाव माबानाव थानाय जायो आरोखि आङो माबानाव थानाय जायो आब' इयारनाव थानाय जायो, ओमफ्राय बेनिफ्राय आब' बिबुंथिनाव थानाय जायो, जिखुनु जाया राननानै थानाय जायो आरोखि। ओमफ्राय खयथायाव होयो टाइम माबानानै होबानो जाबाय, रानलायनानै सापर्ट होलायाबा जाया नालाय, नङाबा आबह' जायो, गावजों गाव सापर्ट होलायाबा जाया नालाय। हरबाय दै आब' बिबुंथि सापर्ट हरबाय। ओमफ्राय आब' निकिताया होनदों अन हरबाय दे, नैबे आइडिजों हरबाय। मामोनथाय बेयो नाफाम बर', नाफाम बर'जों हरबाय। ओमफ्राय आब' निकिताया बेजों बिदोंमोन नामा र', ए हराखैथ' आबो दे थाइजौ जानायखौनो हरनोसै आं बेजों। आब' निकितानाव थांग्रोबाय, ओमफ्राय बिनिफ्राय माबानाव थांसै आङो अनजिमा बिनानावनावहाय। ओमफ्राय सासेया सोरमोनथाय, सोरबा फैबावदोंमोनलै, सोरमोनथाय जिखुनु जाय आंखौ सापर्ट होफैयो आं बेनिनो सापर्ट आइडिजोंहाय माबा हरखायो आरोना। ओमफ्राय मा होनदों अन जे के जे जे, ओमफ्राय आब' निकिताया मा सानखो आब' निकिता ला ला आब' बिबुंथिया गान खनबाय। गानाबो मोजां दे आब' नोंनाबो, गाराङा मोजां जायो। दे थिनथायावसो होगोन आयै आं बे समावहाय जारलालै। थेंक इउ आगै, दे हरबाय दे आब' नोंनो। बे समावहाय आं माबायावसो थानाय जायो खामानियावहाय, एकदमबारे बिजि बे समावहाय। मथा मथि आं माबायावसो 7थायावसो सफैखायो आरोखि मोनायावहाय। दे आं जेखुनु जाया बुरिखौ होननो मानो थिनलांगोन सापर्ट हरनो, बे नायनो रोंगोन ना रोङा जेखुनु जाया नायनो खोन्थाना लांनायगोन आङो। फुंफ्रावबालाय जेबो नङामोन आरोखि, थारमाने आइदि मोनसेखौ आदा बिखुंगुरनाव थानानै मोनसेजों नोंनाव थाहैजागौमोन। उन्दैसो लायो हनै बांसिनानो मबाइलखौ, बाबुसो लायो फिसालासो। जेखुनु जाया थिनलांनायगोन आङो। ओमफ्राय मा होनदों आब' बिबुंथिया थेंक इउ आगै। ओमफ्राय बुलबुलिया मा होनदों अनजिमा फै जोंहा, अनजिमा लेंहरदों हनै, अनजिमा बिनानाव लेंहरदों हनै। दङना अनजिमा जारौ दाबो? दंबा कमेन्ट हर दे, आं नोंनावहाय थांनो नागिरदों नाफाम बर'जों सापर्ट हैनो नागिरदों। बयनावबो फैलायनांगौ दे सोलाबबानो। औ सोलाबबानो थांखायो आं थांनायालाय, रावनावबो थाङै नङा। आब' बिबुथिनावबो थाङो, आब' इयारनावबो थाङो, आदा बिखुंगुरनावबो थाङो। ओमफ्राय सासेया सोरमोनथाय अनजिमा, बावलायलांबायलै सासेना मा नाम मोनथाय। दङ ने दङ, कमेन्ट हरना दोननोसै दे बुरुलि, कमेन्ट हरनोसै ने। सासेया मा नामलाय बेनावबो थाङो आङो। जेखुनु जाया आङो थांजोबो आरोखि राननानै आइदिजों, दस्रा आइदिजों राननानै सापर्ट हैयो आरोखि। मैयानिया खमाय जोबदों आंना, मानो खमायबाय थायोब्रा नोंनालाय। जिखुनु जाया आं हरनायाथ' खमायनाङा, मानोना आं गासिबो फुल भिडिअ नायनानैसो सापर्ट खालामखायो आब'। सोरबा भिडिअखौनो फुल नायालासे खालामोनदां, ओंखायनो खमायो। बुरबुलिया होनदों दे भिडिअ नायना हर आगै अनजिमा, भिडिअ नायना हरनो थिनदों। आब' निकिता हरबाय दे बेजोंबो। आं जेबो कमेन्ट लिरला, ओरैनो माबाल' लिरला बायनोसै आङो, जिल' लिरना हरबाय आङो। ओमफ्राय दाना आं बिनानावनाव थांनोसै, बिनानाव अनजिमानाव। बिदोंना बिनानाव? हरबाय दे बेजों। ओमफ्राय दाना आङो अनजिमा जारौनाव थांनोसै। अनजिमा जारौनावहाय
मारै जाखो गोबावनि भिडिअ'आसो फैखो दहायनि भिडिअ'आ बोरै पपुलारावसो नायफ्लांदों दहायनि भिडिअ'आ जाहैबाय जारौना दाउ बिदैयाव थांबाय आं दाउ बिदै संनायावहाय ओमफ्राय अनजिमा बिनानावा होनदों आदा फुल नायना खालाम दे औ जारौ आं जा सापर्ट हरो गासिबो फुल भिडिअ नायनानैसो आं खालामखाजोबो आरोखि रावनिखौबो आङो भिडिअखौ आद्रा खिद्रा नायनानै आङो सापर्ट खालामा ओमफ्राय मा होनदों आब' बिबुथिया अन थानायनि थाखाय आब' थेंक इउ आब' बिबुथि आङो हरबाय दे नोंनोबो दहाय माबाजों नाफाम बराजों हरदों नायबानो जाबाय कमेन्टआवहाय आब'नि गिताया होनदों ओमफ्राय आब' इयारा मा होनदों एग्राजों सिख्लाजों मानो ग्रुप मोनलायलायो बिखा गुरुप मोनलायलायो सेंग्राजों सिख्लाजों मानो बिखा गुरुप मोनलायलायो आब'नि गिताया मोसाबाय गुफुरा गगा मोनखासिगोनलै ओमफ्राय आब'नि गितायाथ' मोसादों ओमफ्राय जुनु बर' फैदों आरोना थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दे जुनु अननानै लाइभ होआखैबा लाइभ होबानो जाबाय जुनु बर' अननानै प्लिज ओमफ्राय बुरलिया होनदों बुरलि नार्जारिया अनजिमा आगै भिडिअ नायनानै बे खालामदो दे अननानै ओमफ्राय जुनुआ होनदों आंखौ सापर्ट खालामहरदो निउ लोगोफोर दे सापर्ट हरलायदो दे आंबो नै बारा गोबाव थानाय जाखाला आं ब्लु होना होनसै नोंनोबो आयै माथो 1:30 जाबाय खुनुरुखुम 40सिम थानानै थांसै 40सिम थानोसै आं ओमफ्राय हायना बर'बो फैदोंमोन आरोना थेंक इउ हायना फैनायनि थाखाय आंनि लाइभ स्ट्रिमावहाय दे ब्लु होबाय सापर्ट लालायलायदो दे नोंसिनि सापर्ट हरखांनानै आं दोननोसै आरोना फैबाथाय आङो सापर्ट हराबानो गोसोखौ मोजां मोना आरोना ओंखायनो सापर्ट हरग्रोजोबनो लुगैदों हायाबाबो एसेबाबो सापर्ट हरनो लुगैयो आरोना दे सापर्ट लालायलायदो आंबो गोबाव थानाय जाला नायबाय दे जारौ अनजिमा फुल भिडिअ नायबाय गगा मोनबायलै हरबाय दै दाना आब' बिबुति नार्जारि थेंक इउ ओमफ्राय दाना हायना सासेसो फैदोंमोन गैया आंना 1K जानो रोंला दे आंनो हरगासिनो दं दे नोंनो आब'यार थेंक इउ फार्स्टनिफ्राय लास्टसिम थानायनि थाखाय ओमफ्राय र' हायनानाव थांग्रोनि आं सासेयाथ' दंमोन जुनु बर' दे कमेन्ट खालामहर जुनु नोंबो हरगोन दे ओमफ्राय नोंसिनो हरखांजोबनानैसो दोननोसै आङो खामानियाव थांनांगौ जाबाय नङाबालाय दोननोनो गोसो जायामोन 6 मिनिटनि भिडिअ हरबाय दै नायगासिनो दङ नै आङो 975 जाबाय आरोखि गासै टटेल लाइक होआखैबा लाइक होना होदो अननानै आं माबानिखौ नायग्रोदों दे हायनानिखौ लोगो जायाखैबा लोगो जालायदो लोगो बिलायलायदो मानो होनना बुङोबा जों बयजोंबो सापर्ट लालायलायनोसो माबाखायो नालाय मथा थाबाबो बुगबबाबो साइस गैयाबाबो उफाय गैयिनि थाखायनो लाइभ स्ट्रिमाव मोखां देखायनांगौ जानानै फैयो ओंखायनो देखायनांबाय नङाबा उनावहाय मनेटाइस खालामनायाव प्रब्लेम जाहैनो हागौ नालाय थारमाने जोंनि सारा होनदों आरोखि बुजायना होदों ओंखायनो जा दाजा उफाय गैया ओंखायनो मोखां देखायनानै होनाय जायो आरोखि
हायना बर'नि भिडिअ नायगासिनो दङ हायना बर'नि 6 मिनिटनि भिडिअ 1 मिनिट 15 सेकेन्डल' थांदों दाबो नायनाया कमेन्टखौ नायनो रोङाखिसैलै अननानै निमाहा खालामदो आं थारमाने भिडिअ सापर्ट खालामगासिनो दं नालाय बबेनिफ्राय थाबोखोथाय हायनाया होनदों बिनिफ्रायनो थाबोदों होनदों लाइक दोन थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जुन बर' कमेन्ट हरना दोन हरना दोनबाय आं ओमफ्राय बेनिफ्राय होनदों आब' यारा बिबुथि थांबाय नामा थाङाखैनो दङ ओमफ्राय गैया आंना 1K जानो रोंला बेफोरखौ मा बेग आरो बारा फैया आंनाव ओमफ्राय हायना बर' आंखौ सापर्ट खालामबायना र' खालामगोन थारमाने आंना थांग्रोदों ओमफ्राय नोंनाव थांगोन आं ओमफ्राय अनजिमा लोगो खालामदो बेग होफिनगोन र' ओमफ्राय बेनिफ्राय मा होनदों जे जागोन दे हायना लासैनो ओमफ्राय मा होनदों अके जुनु बाइक हरफिनसिगोन बेग हरफिनगासिनो आब' हायनाया मा होनदों यार लोगो खालामदो बेग होफिनगोन ओमफ्राय कमेन्ट हरना ओमफ्राय बिनानावा मा होनदों अनजिमाया कमेन्ट हरबाय हायना ओमफ्राय मा होनदों अके अनजिमा ओमफ्राय मा होनदों आब' यारा मा होनदों आगै बिबुथि कमेन्टखौ दानना गोदान हरफिन बिदि होननो नाङा दे नाइस हो कमेन्टआवहाय साबसक्राइब खालामबाय लोगो बेक खालामदो रिटार्न हरदो बिदि होनो नाङानो दे नङाबा इउटुबनिफ्रायनो माबा खालामो जाहैदों मा होनो बिदिखौ द्रप खालामना होयो ओंखायनो नाइसफोर लिरना हरजायो अपि लिरना हरजायो बायदि बायदि लिरना हरजायो आरोना ओमफ्राय मा होनदों जुनु बर'आ हायना नोंखौ मालाबाबो सापर्ट खालामना दोनदों हायना नोंखौ मालाबाबो सापर्ट खालामना दोनदों नो अके यार आब' बिबुथि होनदों आरोखि अके यार अके जागोन आब' यारा होनदों अके जागोन जुनु बर'आ होनदों ओंखाम जाबाय नामा फेन ओंखाम जाखांबाय माबासो अमा बेदर आलुसोमोन आरोखि ओमफ्राय बुलिया होनदों अनजिमा आगै बेग हरबायना हराखै आंखौ अनजिमा सापर्ट हरदोंना हराखैनो ओमफ्राय हायनाया बगा होनदों थेंक इउ जुनु ओमफ्राय आब' निकिताया होनदों अन आब' बिबुथियाबो होनदों अन थेंक इउ अन थानायनि थाखाय ओमफ्राय जुनु बर'आ होनदों बिबुथि नोंबो आंखौ सापर्ट खालामाखैबा खालामदो नोंखौबो खालामना दोनदों दे रिटार्नल' होलायलाय जेबो नङा दा ओमफ्राय बिनानावा मा होनदों दा फुल भिडिअ नायना खालामगोन दे बुरबुलि आब' दा फुल भिडिअ खालामना दोनगोननो ओमफ्राय दे बेग हरफिनलायखाजोबो जेबो नङा जिखुनु जाया बेग हरलायफिनबानो जायो आरोना ओमफ्राय आब' यारा मा होनदों हायना आगै आं नोंजों लोगो दंखायो दे आं नायलाय लोगो गैयाबा जादो होनदों ओमफ्राय बुरलिया होनदों बावनाङा दे आगै अनजिमा दे दा बावलायोल' ओमफ्राय आब' निकिताया होनबाय उन्दु ओंखारबाय दानो उन्दु ओंखारलायबाय दे उन्दुदो जेबो नङा आंबो 40सिमल' थाखासिगोन अननानै हायोबा खुनुरुखुम 40सिम थाफादो आरोखि लाइक दोन थेंक इउ लाइक दोन होनायनि थाखाय जुनु बर' ओमफ्राय बिबुथि आब'आ मा होनदों दंखायो जुनु आगै दंखायोनो ओमफ्राय बुरलिया होनदों उन्दुनो ओंखारबाय नामा निकिता ओमफ्राय नंगौ नामा बिबुथि ओमफ्राय आब' निकिताया होनदों मिनिहरबाय हाथाय देखायहरबाय ओमफ्राय इयाराबो होनदों कमेन्टखौ सापर्ट आरो साबसक्राइब दालिर सनाफोर आनजाफिनो नाइस हो नोंगौ बिदिल' लिरना हर आब' इयार होननाय बायदि ओमफ्राय आब' बिबुथि नार्जारिया होनदों अन आब' निकितायाबो होनदों अन अके इयार होनदों हायना बर' माबाया ओमफ्राय आब' इयार होनदों बिबुथि आं बेग हरफिनबाय नोंबो कमेन्टखौल' दानफिन नों दे कमेन्ट दानफिननो ओमफ्राय आब' बिबुथिया माबा हरदों आरो ओमफ्राय हायना बगा होनदों आं थांथ'नोसै दे र' नै माबागासिनो दङ हायना बड' नोंनावहाय सापर्ट हरबाय आङो फुल जाबाय ओमफ्राय आं सिखारल' हरबाय दै
नै स्टिकारल' हरबाय साबसक्राइब खालामबाय ओमफ्राय लाइकबो होबाय आयै माथो बेटारि गैबावलालै जारला जानोसै दिनै सोलिनांगौआ ओमफ्राय सोरबा दंबावोमोनलाय सासेया सोरमोनलाय आं हरनो मोनैया दे अननानै माबा हरलाय जुनु बर' जुनु जुनु बर' थांखोना माखो अननानै कमेन्ट हरलाय आयु एथ' गोबावनि भिडिअ पपुलारसो 6 मिनिट सानथामल' जादों नैबेखौ हरबाय दै अननानै आंनि भिडिअ गोदान हगारदों बेखौ नायनानै हो आरोखि ना अननानै हायाबाबो एसे आब'नि ओमफ्राय मा होनदों ब्लु बोखारदो औ दे थेंक इउ ब्लु बोखारनो थिननायनि थाखाय बावबायसोमोन आं जिखुनु जाया थाङोबा ब्लु बोखारनो थिनो आरोना नै 2 मिनिटल'खासै माथो आंहाबो नैबेखौ जिखुनु जाया बेनिखौ नाय जुनु बर'निखौ नायजोबनानै माबानोसै आङो दोननोसै उनावहाय सापरनोसै बाबु बेयाव दा थाफै होद ओमफ्राय मा होनदों हायनाया होनदों ब्लु बोखारदो बोखारबाय दे बोखारबाय जिखुनुया दंबा दे खेनसे मेसेज हरनायलाय आबै बुंथिया होनदों अके ओमफ्राय अनजिमा मा होनखो आगै अनजिमाया बावा दे खालामबा कमेन्ट खालाम हरफिनगोन दे आब' बुरबुलि ओमफ्राय आब'नि खोथाया अन थेंक इउ अन थानायनि थाखाय आयै 1 मिनिटल'सै 40नि बारा जानोसैसो माथो र' बिनि भिडिअ जोबनानै माबानोसै डिसक्रिपसनाव मानो जेबो लिरा नोंसोर 50तानि बारा लिरनो मोना टाइटेलावहायबो अभार लिरनानै लायो ओमफ्राय अनजिमा गैरांदों औ बावा दे होनदों बिनानावा ओमफ्राय आब'नि गिताया होनदों अन ओमफ्राय आब' बिबुंथिया होनदों बिरबायना सना ओमफ्राय आब' बिबुंथिया अन होनदों दे आब' थेंक इउ मोननै आइडिजों फैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय थेनथ'बाय दे आब'नि गिता थेनथ'बायबा थांदो आङो माबानोसै दे जाबाय दे आं नोंनि ब्लुखौ लाखिबाय दे आब'नि गिता मा ओंख्रि जोंना माबासोमोन हायना बावलायलांबायलै आलु अमा अननानै दिनै गोदान भिडिअ आपल'ड होदों अननानै प्लिज नायदो एसे अननानै आंबो नोंसोर जेब्ला भिडिअ हगारगोन अब्ला आंबो रिटार्न होगोन नायनानै होगोन बिनानाव अनजिमायाथ' दहाय नायखांखाबाय जुनुनिखौ नायगासिनो दं आरोना बेनाबो भिडिअआ गोलावथार 6 मिनिट दाबो 3 मिनिटल' थांदों नायनाया आब' यारा होनदों अके आब' बिबुंथि आं ब्लुखौ लाखिखानोसै दे मोनफा थारमाने नै आंहाबो थांनाय जानोसै टाइमा ओमफ्राय सोर दंबावोमोनथाय खोन्थालासे थाङोलै आं बिराद दुखु मोनो आदा बिहुंगुरखौ एथ' गोबाव थाना होयो आङो दुखु दामोन दे आं ब्लुखौ लाखिफिननाय जाबाय सोरनिखौ लाखिनो मोनाखैमोनथाय खोन्थानानै थांबानो जायो जा गोलोमबाय आब' बिबुंथिया होनदों अके आब' निगिताया होनदों अके
जुनुनिखौबो नायखांबाय ने हरबाय आं बेनोबो थांखो ना माखोथाय जिखुनु जाया फैबाथाय आङो सापर्ट हराबानो थानो सुखुखाया आरोना सापर्ट आइडिजों गाबोनबाबो बिदिनो दस्रा आइडिजों हरनोसैलाय गाबोननि समावहाय अननानै दिनैनि भिडिअखौल' एसे सापर्ट हैदो आरोखि ना हरजोब्बाय दै जाय फैदों सासेबो हरै गैखाला बे दस्रा आइडिजोंबाबो बे आइडिजोंबाबो हानायखिनिखौ हरनो हानायखौ हरदों नै आंहाबो टाइमा बारा जाबाय अननानै आंनि भिडिअखौल' सापर्ट हैदो दिनै हंगारनायखौ गाबोन आसा खालामो बिदिनो 12था टाइमावहाय फैनानै सापर्ट खालामफैगोन होननानै नोंसोरखौ अननानै भिडिअखौल' दिनैनि हंगारनायखौल' एसे सापर्ट होदो आंबो रिटार्न होफिनगोन आरोखि होमबा थाथ'लायदो दे आब' बिबुंथि थाथ'दो आब' इयार थाथ'दो फार्स्टनिफ्राय लास्टसिम थानायनि थाखाय थेंक इउ आब' इयार सापर्ट होबोनायनि थाखाय आब' निकिता थेंक इउ ओमफ्राय हायना बर' ब्लग थेंक इउ ओमफ्राय जाय फैदोंमोन थेंक इउ आदा बिखुंगुराल'नो खारखुमालांबाय जाय फैदोंमोन बेखौ थेंक इउ जासिहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाबोनहाय बिदिनो 12थायाव सापर्ट होफैबावगोन होननानै आसा खालामबाय आरोखि थाथ'दो दोननाय जाबाय दे